खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो बड' एसएम आपडेटआव बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि सेराव दिनै गोनांथार बर' रादाब लाबोदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दं, बर' देंखो मुलुगनि जाखांफु मेथाइ रोजाबगिरि नितामनि बर'आ 22 बोसोर बैसोआव आगान होबाय। गावनि रैसुमै देंखोजों मेथाइ खनना बयखौबो गोजोन होनो हाग्रा नितामनि बर'आ खम बैसोआवनो बर' हारियाव बयजोंबो अनसायजादों। बर' मेथाइ मुलुगनि सासे सिगां सिरिनि मेथाइ रोजाबगिरिया गावनि गोथार जोनोम सान 2 मेखौ फालियो आरो केक हायो। जोनोम सान फालिनायाव गुबुन सासे बर'नि देंखोगिरि गावनि लोगो इलिसा बर'आबो नुजाफैयो। नितामनि बर'नि जोनोम साननि जोंनिफ्रायबो गाहाम हामलायनाय थाबाय। इनावबो बर' हारिनि थाखाय मिलौहाब मेथाइ खनना जों बर' हारिनो बिहोमा होलांगोन बेखौ मिजिंथिबाय आरो बिथांनिसिम हेपि बार्थडे टु इउ नितामनि बर'। दानिया फैदो बिसायख'थिनि खौराङाव। जोंनि बिटिआरनि 12 मासिनि मादाव बबे बबे दोलोआ बेसेबां देरहाखो आरो सोर सोर देरहाखो बेनि सायाव आं नोंथांमोननो फोरमायनो लादों। जोंनि बिटिआरनि 12 मासिनि मादाव इउपिपिएल दोलोआ मोन 6, बिपिएफआ मोन 4 ओमफ्राय बिजेपिआ मोन 2। इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहानाय बिजाथिफोरा फारियै इउजि ब्रह्म सापागुरि बियाबनिफ्राय, गबिन्द बसुमतारिया उदालगुरि बियाबनिफ्राय आरो लेहराम बर'आ तामुलपुर बियाबनिफ्राय, जयन्त बसुमतारिया सिडली बियाबनिफ्राय, भुपेन बर'आ बरमा बियाबनिफ्राय आरो लरेन्स इस्लारिया सानजा क'क्राझार बियाबनिफ्राय। बिपिएफ दोलोनिफ्राय देरहानाय 7 बिजाथिफोरा फारियै सरन बर'आ जाहैबाय माजबाद बियाबनिफ्राय, दुर्गा दास बर'आ खालाइगाव बियाबनिफ्राय, रबिराम नार्जारिया क'क्राझार सोनाब क'क्राझार बियाबनिफ्राय, माजेन्द्र नार्जारिया गसाइगाव बियाबनिफ्राय आरो बिजेपिनिफ्राय देरहानाय 2 बिजाथिया जाहैबाय बिश्वजित दैमारि पानेरि बियाबनिफ्राय, अजय कुमार राय बिजनी बियाबनिफ्राय। मैया मोनसे खौराङा गोरोन्थि फोसावजादोंमोन दि ससियेल मिडिया आरो माखासे निउसाव जेब्ला रिजाल्टआ ओंखाराखैमोन बिजनीआव बिपिएफनि बिजाथि कमल सिंह नार्जारिया देरहाबाय होननानै गोबां फोसावजादोंमोन, नाथाय जोबथा बुब्लियाव मोनाबिलि समाव जोंहा बिजेपिनिफ्राय अजय कुमार रायआ देरहासार जालाङो। दा बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन्स टु अल अफ देम, गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय हरबाय। आसाम बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनावनो गहपुर बियाबनिफ्राय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट एबा आफादगिरि रिपुन बराया जोबोद गाज्रि जेननो गोनां जायो। जेननायनि उनाव रिपुन बराया लाजिनानै गावनि आसाम कंग्रेस प्रदेश कमिटिनि आफादगिरि बिबाननिफ्राय रिजाइन होनानै बिबान एंगारो होनना मिथिनो मोननाय जादों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। उकिल गगैआ जारिमिन सोरजिनो हाबाय। गोबां बोसोर जोबथेसालियाव थानानैबो आसाम एसेम्बलि इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनानै रायजो दल दोलोनिफ्राय उकिल गगैआ गेलेनानै देरहासार जानो हायो आरो बिथांनि देरहासार जानाया जारिमिन जानानै थायो, मानोना बिथाङा जेल सिङावसो दंमोन आरो जेल सिंनिफ्रायनो बादायलायनानै बिथाङा देरहासार जानो हायो शिबसागर बियाबनिफ्राय। आसामनि राजखान्थियाव माइल खुन्थिया महरै जारिमिन रनसायबाय थानाय बिपिएफनि 3 गोहोगोरा मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, चन्दन ब्रह्म, रिहन दैमारिया देग्लायनि 2024नि आसाम एसेम्बलि इलेक्सनाव जोबोद गाज्रि जेननो गोनां जानानै फैयो आरो बिथां 3 गेदेमा सुबुंफोरा जेननाया आसामनि राजखान्थियावनो मोनसे नोजोर बोथाव जादों। मिथिनाय बायदिब्ला जोंहा प्रमिला रानी ब्रह्म मेडामा इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारनि आखायाव जेननो गोनां जादों आरो चन्दन ब्रह्म बिथाङा जयन्त बसुमतारिनि आखायाव जेननो गोनां जादों। फारसेथिं गबिन्द बसुमतारिनि आखायाव रिहन दैमारिया जेननो गोनां जादों आरो बिथां 3नि जेननाया बिपिएफ दोलोनि थाखाय जोबोरैनो खहा होननानै बुंनो हायो। बिसायख'थिनि भट साननायनि गेजेरावनो मानकासाराव गिख्रंथाव अर खामदों। 2 सिलिन्डार बेरफ्रुनानै मोन 6 न'आव अर खामनानै सिलिंखार जालाङो। 20 लाखनिबो बारा रांनि सम्पति खहा जादों होनना फोरमायदों। केन्डेलनिफ्राय अर खामनाया जागायदों होननानै रायजो राजाफ्रा सन्देह खालामदों। अर खोमोरनो थाखाय जाथाय जायगायाव अर खोमोरग्रा हानजाया रावना होलांदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। नैथि खेबनि थाखाय देरहानानै माजुलिनि रायजोफोरखौ साबायखर बावहरदों गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ। माजुलि बिधान सभा बिसायख'थियाव नैथि खेबनि थाखाय देरहादों सर्बानन्द सन'वाल बिथाङा। देरहानानै माजुलिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौनो साबायखर बावो। कंग्रेस दोलोनि राजीव लोचन पेगुखौ 42,571 भटनि फारागथियाव फेजेननानै देरहानो हायो सन'वाल बिथाङा। बिजेपिनि बिजाथि सर्बानन्द सन'वालआ 70,619 भट मोननो हानानै कंग्रेसनि राजीव लोचन पेगुआ 28,047 भट, जातीय परिषदनि शिशुधर दलेआ 30,201 भट मोननो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोननि रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो रादाबखौ जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालाम। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय।